खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिजनी इउपिपिएलनि लोगो आफादगिरि जीबानन्द बसुमतारी बिथांखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ गोख्रों फासिनि साजा होनो थाखाय दाबि दिखांदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनिफ्राय जोंनि बिटिसि ओनसोलाव बेफोरबायदि जेबो सोरनिबा जिउ लानाय बेफोरबायदि खास्रि बास्रि मानसि बुथारनायफोरा जोबनानै थांनो हमबायमोन गोजोन आरो खौसेथिनि लामायाव आगान होबायमोन नाथाय बे समाव साथाम लंपटा अमृत सरकार आशिष मदाक सन्जय साहा बे साथाम लंपटनि आखायाव सासे जोंनि बर'नि सासे दैदेनगिरि जीबानन्द बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 4 आगस्टआव बिजनी साब डिभिजनाव बन्द फोसावदों गासैबो बन्द फोसावदों जीबानन्द बसुमतारी बिथांनि दायनिगिरिखौ थाबैनो फासिनि साजा फोसावनांगौनि दाबियाव फैगौ 4 आगस्टआव थामहिनबा मंगलबार सानखालि गासै बिजनी महकुमाखौ बे समाव बन्द फोसावबाय बेजों लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बनसु आफाद आरो गुबुन गुबुन जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफोरा जीबानन्द बसुमतारी बिथांखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो फासिनि साजा होनो थाखाय गोख्रों सोमावसारदों लोगोसे फैबाय थानाय 4 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 4 आगस्टआव मंगलबारै बन्द फोसावदों बिजनी महकुमा ओनसोलखौ दानिया बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जीबानन्द बसुमतारी बिथांखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ माबोरै गोख्रों साजानि दाबि दिखांदों बेखौ नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। जोङो बिडिएसएनि दैदेननायाव गासैबो फरायसा आफाद लोगोसे बर'नि माहारि आफादफोर जयै जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि बेखौ मावफुंखांबाय आरो जोङो बिजनी दखरा एबसुआ निजा बबेयाखै बिजनी दखरा एबसुनिफ्राय जोङो डिसिनो सिभिल एसडिअनि जानानै डिसिनिसिम मेम'रेन्डाम हरदों दा बेवहाय जोङो रायखांदों बिजनी टाउन सिङाव जेसेबां फिसा फिसा दखान होनानै जौ फानो 12टा 1टासिम जौ फानो बेनिफ्राय बेवहाय समाज बेरेखा हाबाफोर जायो बेफोर गासैखौबो खुंथाया बा पुलिस प्रसासना बेखौ गोख्रोङै होबथानांगौ आरो बे जौ फानग्रा दखानफोरखौ गासैखौबो बन्द खालामनांगौ बेनि दाबि दैखांनानै लोगोसे बे दखान फिसायाव जौ लोंनानैनो राजु बसुमतारीया बुथारजाबाय दा बे राजु बसुमतारीनि जास्टिस मोननांगौनि थाखाय थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय बे मेम'रेन्डामखौ जों होफानाय जादों लोगोसे फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिसारखौ खालामनानै दायनिगिरिखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो बेयाव दाबि दैखांनाय जादों लोगोसे राजु बसुमतारीनि थालांनाय बिसि फिसाफोरनो इयुनाव थांनानै थालांनायनि राहानि थाखाय जोङो 1 कौटि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो दाबि खालामदों आरो बेवहाय राजु बसुमतारीनि बिसि बिथांनो साख्रि होनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों बेवहाय दखरा एबसुनिफ्रायबो जों बे दाबिखौ दैखांनाय जादों आरो जोंनि गासै थासारिखौ मोजाङै लाखिनायाव खुंथाया पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होनांगौनि थाखाय जोङो बे मेम'रेन्डामखौ जोंबो होनाय जादों जों नुबाय थादों थांनाय 6-7-8 दाननिफ्राय जोंनि ओनसोलाव गोबां फिसा फिसा घटनाफ्रा जाबाय थादों दिनैहाय बुलायनाय गावजों गाव बुनाय बेबायदि हाबाफारिफ्रा बे खारजफोरखौ जोङो नुबाय थानाय जादों बेनिखायनो बेखौ गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय जोङो खावलायदों आरो बेबायदि राजु बसुमतारील' नङा बुथारजानाय गोबां बर' फिसाफ्रा बुथारजाबाय कुपटुप्लिनि जा मंगलसिं बसुमतारी बिथाङा बुथारजादों गोबाव सान सिगां बिनि उनाव दावराइबारि गामिनि हाजिरा मावनानै जाग्रा मंगलसिं गयारी बेखौ बिष्णुपुरनिफ्राय हाथाइनिफ्राय फैबाय थानायाव बुथारदों दा बेनि उनाव नामदेबखौ अक्सिगुरियाव बुथारदों बेबायदि जाथायफ्रा जाबाय थादों दा बेखायनो जोङो बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ गोख्रों एक्सन लानांगौनि थाखाय जोङो सिभिल एसडिअनि गेजेरजों डिसिसिम जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय लोगोसे दहाय सोमावसारनायनि गेजेरजों धरनानि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननोबो जोङो मेम'रेन्डाम हरदों कम्पेनसेसन होनांगौ फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिजिरनानै बेखौ राजु बसुमतारीनि थार बिजिरनाय होनांगौ बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो जोङो जेब्लासिम जोंनि दाबिया सुफुंजाया अब्लासिम जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै सोमावसारनांगौ
सोमावसारनो थाखाय साखाफारा जानानै दङ दा बेबायदिनो जोङो फैगोन मंगलबार 4 थारिखआव गासै बिजनि महकुमा जोङो बन्द' हांख्रायनाय जादों फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बे बन्द'खौ हांख्रायनाय जादों बेवहाय गारि घरा दखान सहर हाथाय गासिबो बन्द' थागोन जोंनि बे बन्द'आव गासै फरायसा आफाद आसु आमसु नेमसु एबिएमसु लोगोसे आकारसु बेनिफ्राय बेंगलि फेडारेसन आसाम बेंगलि फेडारेसन बिटिसि लोगोसे बिजनि जिल्ला ट्राइबेल संघ बर' साहित्य सभा आबोब गासैबो आफादा बे बन्द' हांख्रायनायाव मदद खालामदों बिडिसि आरो एबसुनि जथाय हांख्रायनायजों गासैबो फरायसा आफाद गासैनि माहारि आफादफ्रा बे बन्द'आव मदद खालामदों दा बेखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय बे बन्द'खौ मोजाङै फालि बेवहाय खुनु भायलेन्स जानाय नङा रावनिबो दखान पहर बेबायदि बुख्रुबनाय सावनाय बेबायदि जानाय नङा गोजोनै जाहाथे बयबो मानिलायगोन आङो खावलायदों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बेखौ मोजाङै फालिनो थाखाय खावलायदों आरो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो बिजनेस दखानि हन्था बिथांमोनखौबो खावलायदों बे बन्द'खौ मदद खालामनो थाखाय आरो जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेखौ फालिनांगोन आरो इयुननि समाव दिनै जि लोब लोब ओंखारबोदों इयुननि समावबो जोङो राजु बसुमतारीखौ जेरै जोङो थार बिजिरनाय मोननो थाखाय दिनै सोमावसारबाय उननि समनि सोमावसारनायफ्राव बाहागो लानांगोन मानोना जोङो थांनानै थानांगोन रैखाथियै मोनानि 9टा 10टासिमबो जोङो टाउनाव हाथाय बाजार जानो हायाबा मा थासारि जाबावगोन बेहाय जोंखौ दिनैहाय जोंनि ओनसोलाव थानानै जोंनि जायगायाव थानानै गुबुन हारिफ्रा जोंखौ माने बुथारनाय बेबायदि बुनानै हरनाय बे जाथायफ्रा जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों बेखायनो जोङो सांग्रां जानांगोन आरो जों खौसे जानांगोन बेहाय खुनु राजखान्थि खुनु आफाद दोलो बासियालासेनो जेब्लानो जोङो जोंनि रैखाथिनि थाखाय हाबा मावगोन हाबाफारिफोर लागोन बेवहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आफादफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय खावलायदों दिनैनि जि हाबाफारि बेबायदियै जोङो बाहागो लानांगोन खारन जोंहा बेहाय रैखाथिनि बाथ्रा दङ जोंनि गथ' गथाय दा जोङो बे जायफोर मानसि बुथारग्रा जायफोरा मानसि बुथारनो हायो बे मानसि बुथारग्राफोरखौ जेरैखि जाया फासि होनांगोन नङाबा बिसोरो 3 मासनि उनाव फैफिनगोन आरो बिसोरनि बेहाय दफदफनि सोलिगोन बेखौ जोङो आरोबाव जोङो सहायबावनांगोन बेखायनो दा थि समावनो थि थांखि लानानै जोङो थि खामानि मावाबा जोङो इयुनाव जोंनि इयुन जोलैफ्रा बेवहाय खर' दिखांनानै थांनानै थानांगौआ जोबोद गोब्राब जागोन बेखायनो जों बयबो साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो सांग्राङै आरो बयबो खौसेयै जोङो बे फारसे जोंनि राजु बसुमतारी बायदि आरो इयुनाव जाहाथे बर' सुबुङा भुगिनो गोनां जाया गावनि आगोमा जिउखौ जाहाथे फोजोबनानै लानो गोनां जाया बिनि जास्टिसखौ जोङो मोननांगोन दा बेखायनो इयुनाव जों बयबो जयै थांगोन आरो बयबो जाहाथे बेवहाय मदद खालामगोन आङो नोंथांमोननि गेजेरनि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो सानसुमै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ जोंनि बे हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखाय खावलायबाय आरो फैगोन मंगलबारनि फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिमनि जि 12 घन्टा बिजनि महकुमा बन्द' बेवहाय बयखौबो मदद खालामनानै जाफुंसार होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय